हेल' लोगोफोर जों बेरायनो फैदों आरो आब'जों आंजों ओमफ्राय सार लाहानाव थांनो फैदों जोंनि टिचार्स डेनि सार लाहानिफ्राय मिसमोन फैबाय थादों ओमफ्राय बिसोरो सफैथ'वाखै आरो जों सफैग्रोबाय ओमफ्राय दखाना हाबदो ओमफ्राय थांसै जा गिदिर गिदिर गय बागान दं सार मुसुखा दाना सफैबाय आरो देरहानाय माथो देरहाखो मिथिबाय जोंबो गरमनि थाइजौ जानो नागिरदों जोंहा दे खा दा गाहायाव ओंखाम मोजां मोजां थाबाय हानबावसिन दाब' जोंना रान्थिया देनजार हायो माथो नोगोद होख्लायनानै थांसै ओमफ्राय लिसुआ जोबनायखायसो ओमफ्राय लिंना लाबोबाय आरो फानसिन फानखांनानै आसि गरमाव थाइजौ गोरोमफ्रुजोब्बाय थाइजौ हाननानै बिदा फंबाय साबाखा खैथायाव फैयो दैयालाय आरो बिमानै दंबावो दैया खैथायाव फैयो बिमानि फिसाजोफोरालाय गामि दाबसे जानाय माथो थाइजौ थान्दा जोंना फट' जोमबाय थादों नामा जानो